दिनैनि खन्थाइनि मुं बुजिया मानो। खन्थाइखौ सुजुदों सुबिर बसुमतारी, जिल्ला बाक्सा, गामि अक्सिगुरिगाव। खन्थाइखौ आवरायगोन आं अनसुलि स्वरगयारी। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंनो। बुजिया मानो। थारैनो आंनि बे असे गोरबो बिखाजों मोजां मोनदोंमोन आं समाव। नों अनजालिखौ अरायनि होनना होदोंमोन आं नों रुजुनो हाजासे गोथार अननाय। आंनि बे गोरबो बिखा सिंनिफ्राय नों अनजालिनिसिम लादोंमोन आं नोंनि मुङै सुख'हायै गिदिर समायखिरा। फालिदोंमोन आं नोंनि गोरा बोसोनखौ गोसो मोदोम जिउ बाउसोमनानै मोगथाङाव जाफुंसारहोनो थाखाय आंनि बे जिउनि थांखिखौ। थारैनो दैमुनि दै बायदि जिरि जिरि बोहैलांदोंमोन आंनि नोंखौ साननाय मोजां मोननाया नोंनि बे जिउनि गाथोनसिम। नाथाय दिनैसो नों अनजालिया मानोदि एरा एरा खालामखो? होआखिसै मानो नों आंनिसिम गोरबोनि गोदै राव फंसेबो? थारैनो बुजिया मानो नों अनजालिया आंनि बे गोरबो बिखा सिंनि अननाय मोजां मोननायखौ?